जाय फिसाखौ नागारनो हानाय सोरबा जाबाय होमबा बेनि थाखाय आं जानो रावबो गैया बे जेबो फिलिंस गैया बेनाव हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नै बेयाव स्पेशल सफैलायबाय साफा रुनानै लागोरसै बेनिफ्राय संलांबाय थानोसै थ' होमबा लोगोफोर दिनै नायलांबाय थादोलाय माजों संगोन मारै संगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थ' होमबा रेडि खालामगोरसै बेखौहाय जेरावबो थांनाय गैला मानाय गैला न'आवनो थानानै नोंथांमोनजोंनो बिदि बेखौनो रेसिपिखौनो शेयार खालामसैलाय आङो थांनोथ' मा होननानै बुंबावनो दाख्लि सासे आगैया बुंहरदोंमोन भेकेसननियावहाय थांनानै बेरायनाय शेयार खालामदो आब' होननानै बुंहरदोंमोन आरोना दा बे बेरायनायानो आरोना ओरैबायदि प्रब्लेम मोनबेसे प्रब्लेम दं आं खिथानि हो फार्स्टआवथ' नांगौ जाहैबाय बेरायनो थाखाय रां नङा होमबा थाखा फैसा थ' बेबो आंनाव गैया नेक्स्टआ जाहैबाय बेरायनो थाखाय हारसिङै जाया नङा होमबा हारसिंथ' थांजाया लोगोथ' नांगौ जायो दाथ' सोर लोगो थाबावनो मालाय बयबो हासबेन्ड वाइफसो बेरायोबाबो नङा होमबा लोगोथ' बेबायदि बेरायनो थाखाय गैला आरोना थ' बे मोनसे प्रब्लेमलाय आरोबाव थार्डआ जाहैबाय फिसालानि दुस्थ' बेखौ लानानै आङो माने बेरायनो साननो हाया ओमफ्राय हारसिङै बिदि बेरायनायखौबो आङो दाना सुखुला आरोना फिसालाखौ जेरावखि थाङा बेयाव लांफानो गोसो जायो मालाबाथ' थांनाया आलादा खोथा ओमफ्राय खिन्थु बिदि बेरायनाय मानायाव आङो हारसिङै दाना बासै आरोना माने हारसिङै बिदि थानायखौनो कमफर्टेबल मोनला माने फिसालाखौ लानानैसो आं कमफर्टेबल मोनो ओमफ्रायहाय दा बेनो ओमफ्राय बेखौ लानानैबो आङो माने माबा जाया आरोना माने ओरैबायदि दुस्थ' नालाय बेखौ खारफाबाय थानांगोन माने बेरायनो सान्स मोननाय नङा बेयाव मोनसे ओमफ्रायहाय आरोबाव मोनसे प्रब्लेमा जाहैबाय बेरायनोखौ सानगौमोन खोमा जेब्लानाखि हासबेन्ड थागौमोन दा हासबेन्डबो गैया नालाय दाथ' सोरजों बेरायनो जेरावखि थाङा आङो बाबाखौसो लानानै थाङो ओमफ्रायहाय दा बेबायदि बेरायनो मानोबाहाय जेन'बा हासबेन्ड थायोबा जायफोरबाबो मेरिड मानसिफोरा हासबेन्ड थायोबा जों साबसिन मोनो आरोना थ' बेखायनो बेबो गैया नालाय दा बेरायनाय मानायखौनो आं साननो हाया आरोना दा बेफोरनो प्रब्लेम्सफोराहाय जायनि थाखाय आङो माने न'आवनो थानानै नोंथांमोनजों जेखौबो शेयार खालामो दा भेकेसनबाबो आङो बेरायनाय मानायनि जेबोखौनो सानथ'नो हाला आरोना साननोनो हाला थ' होमबा नायलांबाय थाबानो जाबाय दिनैबो आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो थ' खालामलांबाय थानोसै होमबा ब्रेकफास्टनि नै आंना बेनो दाउदै जानोसै दिनै नै जागारनानै लानोसै बेखौ गाइखेर बिनाया जाथारदों एकदम खाबनै लोंखांबायना बियो बेजों खाबनै लोंखांबाय गिदिर होनबाय थायो बुरजा होनो थिननाया गिदिर हो गाइखेर लोंदों नोङो औ आं सावगोन र' दे नों लोंग्रोदो ओमफ्राय लोगोफोर आङो दिनै माजों जागोन मेवाइजों जागोन आरोना दिनैहाय न'आवनिनो मेवाइमोन बियो ओमफ्रायहाय दाख्लैनो माबाखानायमोन आरोना माने बेखौ लाबोखादोंमोन दाननानैहाय ओमफ्राय आङो फ्रिजआव दोनदों आरोना दा आंनो बांद्राय बुरजाबो नाङा ओंखायनो आङो नै बेसेखिनिखौनो लाबाय आरोना फिसानो थ' बेखौ हानानै लाग्रोसै आङो लोगोफोर बेखौ हानानै लाग्रोसै बेनिफ्राय संलांबाय थानोसै रेसिपिखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे आङो दिनै मा स्टाइलाव संगोन माबायदि संगोन नायनोसै दे होमबा बेखौ हानानै लाग्रोसै आं फारसे नै दालि जहल मोनखांबाय बे जाहैबाय दालि जहल नै बे फारसेजों बै माबाखौ जाया नालाय मा होनो मेवाइनिखौ जानाय नङा माखासे बेखायनो बेजोंबो संदों आरोना आलुजोंहाय जानो लुगैदोंनो ओंखायनो आलुजोंबो संदों आरो फारसे बेखौ मोनबाय बियो होमबा दा आङो मेवाइनिखौ संनानै लानोसै आरोना
जायो माबायदि डिस्टार्ब nggak ada lah. Baik, disturb lah. Stop. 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 ओमफ्राय दा आङो लोगोफोर मोनसे एकदमबारे ओरैबायदि दुखु मोननानैसो बे भिडिअ माने आं बेखौ एड खालामनाय जादों आंथ' बेबायदि मालाबा सोरनिबा बाथ्रा सोरनिबा माबा भिडिअसफोरखौ आं बिदिखौ मालाबा बुंफेराखै बा माब्लाबा आंनि भिडिअसफोर लाबाखैबो ना दा थेवबो दिनै आङो मोनसे खोथाखौ थारमाने नोंथांमोनजों एसेबाबो शेयार खालामनो लुबैदों आरो ना दा गोबाङानो मेरलायानो नुबाय जानांगौ जे रसमा बिनानावनि बाथ्राखौथ' मेरलायानो मोनथिबाय ओमफ्रायहाय मोनथिबाबो दाबोनो थं गैया नङा होमबा बबेयाव दं बबेयाव गैया बेफोरखौ रावबो दाबो मोनथियाखै खिन्थु खोथाया जाहैबाय बेनिल' खोथा नङा आं फिसाजोनि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों आरो ना फिसाजोनि बाथ्रा ओरैबायदि भिडिअआव नुबाय आङो मैयाहाय एसेबां दुखु गोनां गाबदों सोर बिमाया थानो हागोन दे बिदि बेनि फिसानि बिदि गाबनायखौ नुनानै फिसानि बिदि दुखुखौ नुनानै सोर बिमाया थानो हागोन रावबो बिमाया थानो हानाय नङा ओरैबायदि दुखुनांथाव मोनखादों फिसाजोनि बेबायदि दुखुखौनो माने फोरमायनो हानाय एसेबां बेहा राव गैयाना दा जों गिदिर मानसिफोरा गावनि माबा मोनसे दुखु दाहा जायोब्ला जों बेखौहाय खुगाजों जोंहा फोरमायनो हानाय राव दंबावोसो खिन्थु गथ' मानसिया एसेबां माने बुंनो हानाय राव गैया जे आं मानि थाखाय माबायदि मोनदों आंनि गोसोआव माबायदि मोनदों माबायदि जादों बेखौ फोरमायनो हानाय बेफोरहा एसेबां माने राव गैया दा बिसोरनि दुखुआ ओरैबायदि खो सिङाव हाबनानै थायो आरो बे दुखुआ जुदि हाबनानै थाबाय बियो जुदि बिमाखौ बेबायदि दुखु मोनबाय आरो बे दुखुआ हाबनानै थायोब्ला बिमाखौ उनावहाय बियो मोजां मोननाय अननाय बिमानि फारसे अननाय बे जोबलांगोन आरोना बे गावनि दुखु मोननायजोंनो दा जोंनि गेजेराव बिमा माहारिनि गेजेराव बेफोरबायदि जानायखौ बिराद दुखु मोनो समाजावहाय लासिं सिंखा ओरैबायदि ओमफ्रायहाय दा माने सेंग्रा सिख्लाखौ खोना लानो आरोना सेंग्रा सिख्लाया ओरैबायदि खारदोंनो ओरैबायदि जादों माने सेंग्रा सिख्लाया खारनानै हाबा जाबाय बेफोरबायदिखौ खोना लानो सेंग्रा सिख्लाया बहाबा थांदों बेफोरबायदिखौ खोना लानो दा सोरबा बोराया सोरबा सिख्लाजोंनो सोरबा मा होनो हाबा जानाय हिनजावा सोरबा फिसा गोनांखा सोरबा जोंनो सोरबा सेंग्राजोंनो बेफोरबायदिल' खारनाय बा माबा बिदिल' खोनासै आरोना दा माने मा होनना बुंबावनांगौ ओरैबायदि गाज्रि खोनायोना खोनायोबा खोनाग्रायानो गाज्रि मोनो माने लासिं सिं मोनो आरोना आरो बेफोरो बांसिन दा माने मा सोलिगासिनो दङ बांसिन हाबा जानाय होननानैहाय ओमफ्राय हाबा जानायफोराहाय बेबायदि सोलिगासिनो आरोना मा होनबावनो दा फिसा जोनोम होनाय लोगो लोगो बैनो फिसाखौ आं बेखौनो बुंनो सानो आरोना फिसाखौ जोनोम होनानै बेबायदि आलाय सिलाय खालामनो नाङा ओमफ्रायहाय बिमा माहारि जानानै बेबायदि बिमा माहारिफोरनि थांखियानो बेनो मा जे फिसाफोरनि इयुनखौ नाहरनायसो गावनि हाबिला गावनि हास्थायनाय बे जोबलांबाय समानो जोबलांबाय बेफोरो गावनि गोजोन गावनि सुखि बेफोरखौ हास्थायनाया समानो जोबलांबाय होननासो आं सानो आरोना ओमफ्रायहाय दा फिसानि इयुन फिसानि फिउचारखौ नायनानैसो जोङो माने दावगालांनांसिगौ जुदि न'खरफ्राव जोङो जेनेबा गोरोबनाय गोरोबै बेफोरबायदिथ' थायो बा सोलियो मालाबा समावहाय बेबायदि होननानै जोङो फिसाखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनो हाना फिसाखौ नागारनो हानाय माने एकदम रावबो आंगो नंला होननायसो जाबाय जाय फिसाखौ नागारनो हानाय सोरबा जाबाय होनबा बेनि थाखाय आंगोआनो रावबो गैया बे जेबो फिलिंस गैया बेनाव गोबां बाथ्रा रायलायनाय नङा होमबा सोरबाया बुंदों सोरजोंबा खारदों बा बबेयावबा खारदों बबेयावबा दंहैयोनो खिन्थु दाबोनो दि थं मोनाखैना बबेयाव दंमारो दा बेखायनो बेखौ साननानै आं मालाबा गोजांस्रिउ मोनखांलायो आरोना मा जामारदों बेयो नंगौना नङा बेबायदि खारमारदोंना खारमाराखै सिङाव मा दंमारो मा जामारदों बेखौसो आङो माने गिनाय मोनो आरोना मामा बिदि दाखालाम
दा सैथो बाथ्राखौ मोनथिग्रा गारा जोंबो मालायखौ एफाराब माने दुसिनो बिदि हानाय नङा माने बे बिदि जामारदों बे सोरजोंबा खारमारदों दा सोरजोंबा खारमारदोंबा सोरजों खारदों बेखौ मोनथिनांसिगौमोन ओंखारखायो नङा होमबा बयनाबो ओंखारखायो उमुगा उमुगजों खारदों सोरनिबा हौवाजों खारदों बा सोरनिबा माबाजों खारदों सोरबा सेंग्राजों खारदों बे ओंखारखायो दसेनो खारनाय लोगो लोगो ओंखारखायो खिन्थु बेनिखौ दिनैसिम मोनथिना मोनाखैना सोरजों खारमारदों बियो दा बेखायनोसो आं बोरैबा मोनखाङो आरोना मा जामारदों बेनि जिउआवबा मा जामारखो माबा मोनसे बिपदआवसो दं नामा माबा मोनसे मामा बिदिथ' दाखा माबा मोनसे बिपदआवसो दं नामा बेफोरखौ साननानै आं बोरैबा गोजानसो मोनखाङो आरोना बेखायनो आङो मिथिनोबो लुबैदों मा जामारदों मा जामाराखै एफआइआरफोर होदोंना होआखै बिसोरनि न'खरनि मानसिफ्राहाय जेनेबा गोमादों होननानैल' बिदि खारदों होननानैल' थाखो ना माखो सोरजोंबा खारदों होननानैल' दा खारदों होननानै मिथिबाबो जोङो एफआइआरखौथ' होखानांगोन होमबा बेबायदि होननानै थाजानाय नङाना बे मा खालामजायो मा खालामजाया मा जामारदों मा जामाराखै बेखौ उदिस लानांगोन दा होमारदोंबो जानो हागौ जोंसो मिथियाखै नङा होमबा मालाय न'खरनि बाथ्राफोरखौ जों मारै मोनथिजोबनो गासिबो बाथ्राफोरखौ दा बेनो आरोना लोगोफोर आङो फिसाजोनि दुखुखौसो एफा माने दुखु मोनदों माने बिनि दुखुखौनो आङो माने बोरैबा मोनखांदों आरोना बिनि गाबनाय स्टाइल बिनि गाबनाय बिनि बुंनो हायै राव माने जेबायदि बुंनो होदोंमोन बेखौबो बियो दुखुजोंनो फोरमायनो हाला बेबायदि जादों आरोना ओमफ्राय बयबोथ' नुखाबाय जानांगौ बयबोथ' दुखु जायैनो नुदों बे हानाय नङा आरोना थानो दा बेखायनो आं नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामनाय आया मा सना आंनि मा सानखो दिगदारानो लादिया दिगदारानो लादिया इसोरबो थ' माथो होनबावनो मालायनि बाथ्राफोरखौ एफा माने रायलायजाया जायखिजाया बाथ्राफोरखौ आङो बबेयाव दंमारो बबेयाव गैमारा बेफोरखौसो माने मोनथियोबा मोजां जासिगौमोन आरोना मानसिखौहाय मोजाङै दंमारोबाथ' मोजाङै जानोसै ओमफ्रायहाय जायखिजाया बिमा जानानैहाय जोङो फिसाखौ रावबो आलाय सिलाय खालामनाङा बेबायदि साननो नाङा जेनेबा आं बे मानसिजों रायजो जानो हाला बेबायदि होननानैहाय जोङो फिसा फिसौ बेबायदि गारनानै खारनाङा आरोना खारनाया मोनसे सलिउसन नङा जोङो सलिउसन खालामनो थाखाय जोंहा समाज दङ नङा होमबा कर्ट कासारि दङ आजिखालि दा बेफोरखौ मा बिदि खालामनाङा बेफोरखौ जोङो सलिउसन लानो हायो बेजोंनो जायखिजाया बे बिनानावा प्रब्लेमाव गैयाबानो जाबाय आरोना आरोबाव गावनि फिसाखौ लानानैहाय जेनेबा बजबनानै थाफैफिनोबानो मोजां जाबाय आरोना बियो जेनेबा हासबेन्डआबोथ' बेखौ बजबफिनो होननानै बुंदों दा फिसानि थाखाय जुदि गाव हायाबा हायासै जेनेबा हायाबा हालाबा हालासै बेजोंहाय समाजनि गेजेरजोंहाय बेखौहाय खालामनो हायो आरोना जेनेबा नांला आंनो फिसाखौ नांसिगौ बेफोरबायदि ओरैनोबाथ' फिसायाहाय बिमाजोंनो थानो हानाय मोन्थाय दंखायो खिन्थु जुदि बिमाया बेबायदि आलाय सिलाय खालामनानै थाङोब्ला बेखौहाय कर्ट कासारिनि गेजेरजोंब्लाबो बे गावनि फिसाखौ मोननाय नङा आरोना मालायखौ प्रब्लेमाव थानायखौ रावबो हास्थाया नङा होमबा इसोरनि अननायाव जायखिजाया प्रब्लेमाव गैयाबानो जाबाय मोजाङै मोजां फैफिननो हानायबानो जाबाय थ' बेखिनियानोसै लोगोफोर आं नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं